बे 5 बोसोरावनि जोंनि जिथु एसेम्ब्लिनो दिनै जोबथा सान दा बे सानाव आङो आंनि थाखाय गोदान मोनसे एक्सपिरियेन्स गिबि जिहेतु जों MLA हिसाबै जों सायख'जादोंमोन आरो फैयै फैयै जोंनि सेसननि बेयो जोबथा गोबां जोङो बे सेसनाव जोंनि माखासे हारिनि आरो ओनसोलनि माखासे इस्युफोरखौ थिखांनानै जों बाथ्रा बुंनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों माखासे बाथ्रा बुंदों जेफोर बाथ्राफ्रा मोगथां मोनसे महर मोनबाय दिनै माखासे फसंथानफोर जादों लामा दालां बान्दो बायदिसिना जों गाव गावनि समस्थिफ्राव खालामनो हादों जोङो एबारबो नैबे जे बाजेट मैया दाखिल खालामबाय बिनि सायाव मोनसे सरसा जागासिनो दङ बुंनो थाङोब्ला जे जोंनि बे जे बाजेट जिथु इन्टारिम जे बाजेट बाहाय माने जों मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखायबो माखासे राहा लामा बेवहाय दङ जेरै जोङो नुनो मोन्दों दा गोदानै मानासावबो आरो उरां गाथोन फोसावदों दा बेबायदिनो माखासे जौगाखांनायनि जे हाबाफारि जोंनि BTC ओनसोलाव BTR हालामाव दङ बेयो जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव मोनसे थांनाय BTC जे बिसायख'थि बेयाव माखासे भट पलाराइज जानायखौ जों नुनो मोन्दों मोनसे बिसेस थाखोनि मोनसे हारिनि मानसिफ्रा बिथांमोना 80% बिथांमोना मोनसे हान्जानो होदों होननानै दायो बुंबाय थादों जायनि थाखाय थांनाय जे BTCनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों आसा खालामनाय बायदि जों मोननो हायाखै बिनि माखासे जाहोनफोर दङ नाथाय एबारनि जे बिसायख'थि बियो आलादा मानो होननानै बुङोबा नैबे जाबाय रायजोनि बै जाबाय मोनसे काउन्सिलनि इलेक्सन आरो नैबे स्टेट इलेक्सन बेनिखायनो मानसिफ्रा आलादा नोजोरजों नायो जे बबे हान्जाया एबार पावाराव फैगोन सोरजों थाफागोन बेफोरबायदि गासिबो बाथ्राफोरखौ नायनानैसो भटार्सफ्रा डिसिसन लायो बेनिखायनो एबारनि बिसायख'थिया आलादा मोनसे जागोन आङो आंनि साइडनिफ्राय बा पार्टिनिफ्राय जों थामथिम जादों जेसेबां दं जोंहा जोंनि समस्ति BTR ओनसोलाव 15टा समस्ति बेवहाय साफ्रोमबो जों थाखानाय MLA आरो जोंनि पार्टिनिफ्राय माने माखासेयाव जोङो थामथिम जादों जे गोख्रोङैनो जों बे माने बिसायख'थियाव बाहागो लादों